माजबाट पुलिसनि गिदिर जाफुंसारनाय मा 30 सिखावै लांनाय मोसौजों लोगोसे गंसे ट्राकखौ हमनो हादों। उदालगुरि जिल्लानि माजबाट पुलिसनि गिदिरथार जाफुंसारनाय मा 30 सिखावै लांनाय मोसौजों लोगोसे गंसे ट्राकखौ माजबाट पुलिसा हमनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै फुंनि 5:30 रिंगासोआव माजबाट पुलिसा सोदै मोननाय खौरांनि जुनै अरां रुफा लामानि लामाबारि ओनसोलनिफ्राय अरुणाचल प्रदेशनिफ्राय फैबाय थानाय AS27C8028 नम्बरनि गंसे ट्राक जब्द खालामनानै सिग्रोमदोंमोन। सिग्रोमनाय समाव मा 30 सिखावै लाबोनाय मोसौ आरो ट्राक सालायगिरि सानैया फारियै उदालगुरि जिल्ला रौतानि शफिकुल इस्लाम आरो रौतानि आमिनपारानि जहिदुल हकखौ हमनानै मोसौ आबुं ट्राकखौ माजबाट थानासिम लानानै फैयो। माजबाट पुलिस थानानि बिबान मोननाय राजीव गहाया खौरांगिरिनो मिथिहोनाय बादिब्ला मख'नाय सिखावै लाबोनाय मोसौफ्रा लखिमपुर जिल्लानिफ्राय अरुणाचल प्रदेश जानानै दरं जिल्लानि खारुपेटियासिम लांबाय थादोंमोन। दा बे समाव हमना मोननाय मोसौफोरखौ उदालगुरियाव थानाय गौसालायाव दैथायहरनाय जागोन होनना खौरां मोननाय जादों। आरो फिन खेबसे फरायफिनदों उदालगुरि जिल्लानि माजबाट पुलिसनि गिदिरथार जाफुंसारनाय मा 30 सिखावै लांनाय मोसौजों लोगोसे गंसे ट्राकखौ माजबाट पुलिसा हमनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै फुंनि 5:30 रिंगासोआव माजबाट पुलिसा सोदै मोननाय खौरांनि जुनै अरां रुपा लामानि लामाबारि ओनसोलनिफ्राय अरुणाचल प्रदेशनिफ्राय फैबाय थानाय AS27C8028 नम्बरनि गंसे ट्राक जब्द खालामनानै सिग्रोमदोंमोन। सिग्रोमनाय समाव मा 30 सिखावै लाबोनाय मोसौ आरो ट्राक सालायगिरि सानै फारियै उदालगुरि जिल्ला रौतानि शफिकुल इस्लाम आरो रौतानि आमिनपारानि जहिदुल हकखौ हमनानै मोसौ आबुं ट्राकखौ माजबाट थानासिम लाना फैयो। माजबाट पुलिस थानानि बिबान मोननाय राजीव गहाया खौरांगिरिनो मिथिहोनाय बादिब्ला मख'नाय सिखावै लाबोनाय मोसौफ्रा लखिमपुर जिल्लानिफ्राय अरुणाचल प्रदेश जानानै दरं जिल्लानि खारुपेटियासिम लांबाय थादोंमोन। दा बे समाव हमना मोननाय मोसौफोरखौ उदालगुरियाव थानाय गौसालायाव दैथायहरनाय जागोन होनना खौरां मोननाय जादों। তোমার নাম কি? জাহিদুল হক। ঘর কত? আমিনপাড়া। দেবতার নাম? আব্দুল খালেক। গরুটা কত লই গিয়েছিল? খারপেটিয়া। কোরপাড়া নিয়েছিল? টিফিন গেটের উপরে। শফিকুল ইসলাম। দেবতার নাম? আব্দুল মজিদ। ঘর কত? ডিপিচরা। ডিস্ট্রিক্ট? উদালগুড়ি। উদালগুড়ি। আর গরুটা কোরপাড়া নিয়েছিল? কেবিন গেট। কেবিন গেট এটা কত? খারপেটিয়া। কেবিন গেট আনিয়েছিল কোরপাড়া? আমি কেবিন গেটের উপরে লই আইছিল। খারপেটিয়ার পরে আনিয়েছিল না তো অরুণাচলের পরে আনিয়েছিল? অরুণাচল। অরুণাচল। অরুণাচলত কোনে আনি দিছে? একটু ব্যাপারে বিলে গম পাবো। বস্তুর ব্যাপারটা কোর হয়? দুলাহাট। গোলাঘাটার? দুলাহাট। দুলাহাট। লালু।